First question. 1950 मायथाइयाव गपिनाथ बरदलै थैनायनि उनाव आसामनि नैथि चिफ मिनिस्टारा सोरमोन? अपसनाव दङ बिपि साहिल्ला, बिष्णुराम मेधि, मोहिनी मोहन चौधुरी आरो शरद चंद्र सिन्हा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी, बिष्णुराम मेधि। नेक्स्ट कुइसन। बबे मोनसे जायगाया नागालेण्डनि फालांगिनि जायगा? अपसनाव दङ डिमापुर, कहिमा, नागा हिल्स आरो गुवाहाटी। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए, डिमापुर। नेक्स्ट कुइसन। फेलकन फोरबोखौ बबे जायगायाव फालियो? अपसनाव दङ दिपकै, उमरांचु, माजुलि आरो धुबरी। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी, उमरांचु। नेक्स्ट कुइसन। डिस्कभारि अफ आसाम बिजाबनि लिरगिरिया सोर? अपसनाव दङ नलिनी बाला देवी, होमेन बरग'हाइन आरो सतीश चंद्र काकति आरो भावेन्द्रनाथ सैकिया। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सी, सतीश चंद्र काकति। नेक्स्ट कुइसन। सानदुबि फेस्टिभेलखौ सोर फालियो? अपसनाव दङ कार्बि, तिवा, मिसिं आरो राभा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर डी, राभा। नेक्स्ट कुइसन। आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि गिबि स्पिकारा सोरमोन? अपसनाव दङ बाबु बसन्त कुमार दास, नीलमणि फुकन, मामुनि रैसम गस्वामी, बिनेन्द्र चन्द्र बरुवा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय बाबु बसन्त कुमार दास। नेक्स्ट कुइसन। जाथिंगाया मोनसे मा? अपसनाव दङ हाजो, हाजोमा, दैमा आरो लैथो। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सी, दैमा। नेक्स्ट कुइसन। द प्रेजेन्ट पन्चायत राज एक्ट अफ आसामखौ मा मुङै मिथियो? अपसनाव दङ आसाम पन्चायत राज एक्ट 1958, आसाम पन्चायत राज एक्ट 1973, आसाम पन्चायत राज एक्ट 1986 आरो आसाम पन्चायत राज एक्ट 1994। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर डी, आसाम पन्चायत राज एक्ट 1994। नेक्स्ट कुइसन। कलागुरु बिष्णु प्रसाद राभाया माब्ला थैदोंमोन? अपसनाव दङ 1960 मायथाइयाव, 1965 मायथाइयाव, 1969 मायथाइयाव आरो 1970 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय 1969 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन। लक्ष्मीनन्दन बराया सल'मा लिरना मा बान्था मोनदोंमोन? नबेल बान्था, सरस्वती सन्मान, पद्मश्री बान्था, पद्म भूषण बान्था। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी, सरस्वती सन्मान। नेक्स्ट कुइसन। एनआरसिआ आसामाव माब्ला सिनायथि होदोंमोन? अपसन नम्बर ए, 1948, 1951, 1984 आरो 2018। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी, 1951। आसामाव बबे फसंथाना गिबि साहा फसंथान हिसाबै गायसनजादोंमोन? आसाम टि कम्पानि, आसाम बेंगल, थख्लाय आरो दिफु। बेनि राइट एन्सारा जाहैबाय आसाम टि कम्पानि। नेक्स्ट कुइसन। सोरखौ लुइट कर्नार अफ आसाम होनना मिथिनाय जायो? अपसनाव दङ रुद्र बरुवा, डक्टर भुपेन हाजरिका, लक्ष्मीनाथ बेजबरुवा आरो हिरेन बरग'हाइन। बेनि राइट एन्सारा जाहैबाय रुद्र बरुवा। नेक्स्ट कुइसन। लक्ष्मीनन्दन बराया बबे सल'मानि थाखाय सरस्वती सन्मान मोनदोंमोन? अपसनाव दङ पाटुल भैरबी, कायाकल्प, सि जिरे पहरत, विपन्न विस्मय। बेनि राइट एन्सारा जाहैबाय कया कल्पा।
नेक्स्ट कुइसन बाइबेलखौ असमियाव सोर राव सोलायदोंमोन? अपसनाव दङ नाथान ब्राउन, आत्माराम शर्मा, जादुराम डेका बरुवा आरो आनन्दराम बरुवा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी आत्माराम शर्मा। नेक्स्ट कुइसन भक्ति रत्नावलीनि लिरगिरिया सोर? अपसनाव दङ पट्टादेव, शंकरदेव, माधवदेव आरो माधव कन्दली। बेनि राइट एन्सारा जाहैबाय माधवदेव। नेक्स्ट कुइसन आसामनि गिबि असमिया आइजो IAS आ सोरमोन? अपसनाव दङ पारुल दास, मीरा शर्मा, साकालता दुवारा आरो हिमा दास। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए पारुल दास। नेक्स्ट कुइसन आसामनि गिबि असमिया आइजो संगीत नाटक एकाडेमि बान्था मोननाया सोरमोन? अपसनाव दङ सुदाकिना शर्मा, प्रतिमा बरुवा पान्डे, अनुपमा भट्टाचार्य, आइदेव हान्दिक। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी प्रतिमा बरुवा पान्डे। नेक्स्ट कुइसन सनर सामुस मुकट लया सोरनि अट'बाय'ग्राफि? अपसनाव दङ नलिनी बाला देवी, लक्ष्मीनन्दन बरा, प्रणब ज्योति डेका आरो निर्मल प्रभा बरदलै। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सी प्रणब ज्योति डेका। नेक्स्ट कुइसन महात्मा गान्धीआ आसामाव माब्ला फैदोंमोन? अपसनाव दङ 1911 मायथाइयाव, 1920 मायथाइयाव, 1930 मायथाइयाव आरो 1945 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बी 1920 मायथाइयाव।